सभी को बुलाइए, इनवाइट कीजिए, इंस्पायर कीजिए कि इस बार हम लोग परिवर्तन चाहिए। प्रमोद जी की सरकार यहाँ पे चलना चाहिए, क्योंकि प्रमोद जी आप लोगों के लिए काम करता है। पॉलिटिक्स की ज्वाइन की पहले से ही वो प्रमोद जी आप लोगों के लिए सोचता है, और अभी उसका सरकार गठन होने के बाद आप लोगों का शांति समृद्धि और डेवलपमेंट सब कुछ होगा। 18 বছৰত এনডিপিৰ লগত চুক্তি কৰি শান্তি স্থাপন কৰাৰ কাৰণে বহুত সুযোগ পাইছিলে, কিন্তু 17 বছৰত নকৰিলে। হাগ্ৰামা মহিলাৰ হিংসা ভাল পায়। আজি ডেকা ল'ৰাবিলাকক মদ মাংস খুৱাই খুৱাই মাৰামাৰি কৰিবলৈ শিকাইছে। কোকৰাঝাৰত সদায় সৰু সুৰা মাৰামাৰি হৈ আছে। বাক্সা জিলাত বহুত ঠাইত মাৰামাৰি হৈ আছে। ওদালগুৰিতো 2 দিনমান মোগা চাহাবে অৰ্ডাৰ দিছিলে, কিন্তু আমাৰ মানুহ যেতিয়া মানে ওলাল জংগী হিচাপে তেতিয়া মোগা চাহাব ঠাণ্ডা হ'ল। তেখেতে গম পাই গ'ল ইয়াত আৰু যে কাৰো দাদাগিৰি নচলে, এইটো গম পাই গ'ল। সেইকাৰণে চৰ্দাৰ ৰাইজ, মই এই কথাই ক'ব বিচাৰিছোঁ, যদি কোনো আজি যদি শুই থকা মানুহ দৰে যদি অন্ধকাৰত আছে, আপোনালোকে উঠক, আপোনালোকে জাগক, চকু মেলি চাওক। 17 বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই বিপিএফে বড় দুখীয়া গৰীব বড় মানুহবিলাকক ঠগালে, আদিবাসীসকলক ঠগালে, মাইনৰিটিক ঠগালে, বঙালীক ঠগালে, ৰাভাসকলক ঠগালে, শৰণীয়াসকলক ঠগালে, গাৰো ৰাভাসকলকো ঠগালে। আৰু এই হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আজি ইয়াত আহি আহি ভোট বিচাৰি আছে ৰাইজৰ। ट्रेक्टरा दायो गोदानथार आरो बेखौ सालायनोबा लामा तुमा बनायनांगौ दं। लामाया बिजेपिया बनायगोन ना बुंगोन? लामाया अलरेडि दंखायो, रावबो बानायनाङा, आरो ट्रेक्टराबो गोदान, ओंखायनो लामाबो दङ, ट्रेक्टरबो दङ, बेयो सोलिगोन, बेखौ रावबो हमथानो हाया। एबार माइआ मोजां जादों ट्रेक्टरनि थाखाय, सालि माइ गायखांबाय, एबार जोङो गोदान माने माइ गायनो थांगासिनो दङ। दा नंखायनो एबार टाइमा ट्रेक्टरनिनो टाइम। खिन्थु गोबां माने दायो सोंखारबाय थादों, माने प्रमोद बर'लायनो माने रायजोफोरखौ थगायनानै माने मिसा नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांनि फारसे बोनो नाजादों नामा? 17 बोसोराव आं मन्त्रि नङामोन, चन्दन ब्रह्मआसो मन्त्रि। चन्दन ब्रह्मआ मन्त्रि थानानै हारिनि मा मा खामानि मावखो हिसाब हो, बबे बबे खामानिखौ हारिनि चन्दन ब्रह्मआ मावखो दिनै हिसाब हो। रायजो राजाफ्रा हिसाब नागिरदों। थांनाय 17 बोसोराव बिथाङा मन्त्रि जाबाय, आसामनि मानसिफ्रानो बिथांखौ मिसलिया होनना मिथिगौ, हब मन्त्रि होननानै बुङो, बयखौबो हब हब होननानै थगायबाय थायो। दा नंखायनो चन्दन ब्रह्मनि खोथाया बेवहाय जेबो इम्पर्टेन्ट गैया। एबार सोलायनाया फैगोन, इउपिपिएलनि सरकार जागोन, आरो रायजो राजाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगानाय मोनगोन। माने गोबाव सम हाग्रामा महिलाया बेयाव आटकायना थानो गोनां जानायखाय बेखौ माने रागा जोंदों। लोगोसे हेमन्त बिश्व शर्मानि खोथायावबो बेयो माने खोथाया सरसा जादों। इउपिपिएलआनो लामाखौ होबथेनानै बाइक रेलि खालामदों रायजो राजाफोरनि। जों लामाखौ होबथेयाखै, बाइक सालायलांबाय थानायाव जुदि बिथाङा एसे नांथादोंबा आङो निमाहा बिदों, दुखु फोरमायदों, हाग्रामा सारनायाव आं निमाहा बिदों, जोंनि बाइक रेलियाव हाग्रामा सारा नांथानायनि थाखाय।